हेलो लोगोफोर नोंसोरखौ आंनि YouTube चेनेलाव आरो खेनसेबो बरायनाय जाबाय आं माने लकेसनाव दंफैखायो आरो नोंथांमोना दा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं बहा दङ थ' माल भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ बेनो जोङो दा फैनानै सरलपारा बाजार मोनबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो फाइनालि फैनानै जोङो दा लकेसनाव सफैबाय माप एकदम हाजो गुदियाव मावदों ना Nilungaw सफैनानै दा गारिनिफ्राय ओंखारनानै दसे फटक लानो नागिरदों फटक लाखांनानै दसे बेरायनोसै आरो लोगोफोर नैबाव एसे पार्टी जादों माने पार्टी जानो होननानै बेरायनो होननानै फैखायो नालाय बेनि थाखायनो नैबाव दसे पार्टी जाबाय आरो लोगोफोर बिदिनोसो अन्थाइ गोजाखासो बे जायगायावलाय माथो दंबावो आंजों लोगोसे नोंथांमोना भिउफोरखौ नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांदो थ' बैसोर सानैया नै गथ'फोरखौ बेरायनो लाबोनायाव माने बिमाया पार्टी जागासिनो नालाय एसे फैनाय जेला पार्टीयाथ' जाखानांगोन बिसोरो बेरायनो होननायखाय बेरायनो लाबोनाय जादों आरो न'आव थाबाथ' गरमा बिराद दङ बेयाव थान्दा गुसु मोनफैदों आरो फैनानै मोजां जोङो सरलपारानि दैयाव होनदों ओमफ्राय जों दंफैयो बेरायदों थाबायदों सरलपारायाव वाव उनथिंजाय भिउआ बहुत बरिया आजिखालि अन्थाइ बल्डार थाबाबो पिकनिक स्पट जायोना लोगोफोर बेयावलाय माथो दं अन्थाइ बल्डार सिनारि दं आरो बेनो पिकनिक स्पट जायो आजिखालि अखा हाहांहांसो जाबायलै माथो थांगोर नाङा थाथ' र' जोमै खाजोब्बाय नैबेयाव साफा जोमै दाखिजोब्बाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ बेबायदिनो सापर्ट खालामलाङै थायोबा बै जायगायाव मोनसे दालां गोलाव दं बे नुहुरनाय हाजोनि गेजेराव आरोना बेयाव थांनानै नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था जाहाथे आं बेयाव थांनो हानाय बायदि हाल्लु खालाथारलै नोङो मोसौना बेला बे मोसौनि बेलखौ सोरबा कमेन्टआव खालामहरलाय मोसौनि बेलखौ मानो होयो
थालांगोनबो थालांगोनबो दा खारग्रा सानसु मासिनाव खारनो लुगैयो नोंलाय खारनो लुगैनाङाब्रा गावहा खारनो लुगैबाय थायोब्रा मानसियानो नजारा तो अच्छा है लेकिन यह सब पत्थर है क्या करूं वाव नाइस बरिया नुयो लोगोफोर आं हारसिंसो फैदों उनावबो रावबो गैबावासो थिंसो दंफैयो रावबो गैया बेयाव गासिबो माने बैथिंसो दंजोबो बेयाव आं हारसिंबो फैनाय जादों आरोखि नायहैनि बबेथिं मा दङ खौरांलाय आं थांथ'लालै बिथिंलाय लोगोफोर मालाबा लोगोफोर ज' फैबा थांनोसै दैयाथ' दाहार जाबाय दे बेखौ बारनो थाखाय माने हागौमोन आरो बे लिमोनलानि थाखाय बेखौ बारनो हाया जायो थांफागोनसो बेयाव बारनो सेस्था खालामनांगौबा ना आं बारा बेयाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दे अखासो हाबाय अखा जोङो दा सरलपारानिफ्राय न'आव थांनो ओंखारफिनबाय आरो ओमफ्राय दा सरलपारा बाजार बियो बेखौ बारनानै थांनोसै ओरै गैमारा नोंमारगौ अखाया बोरै हामारदों ओमफ्राय जों थाइनैनि थांग्राया बेनोना थाइसेल' होबावोमोन एखमबा दा सरलपारा बाजाराव फैफिननानै सरलपारा बाजार बेरायनो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' हेल' लोगोफोर जोङो दा सरलपारानिफ्राय फैबाय सरलपारायाव माने सासे बाजै दं आरोखि बिनि न'आव फैदों अखा हादोंमोन नालाय दसे बेरायफैदों ओमफ्राय बिसिनि न'नि भिउखौ नाय लोगोफोर बिसिनि न'नि भिउआ माने गोदोनि स्टाइल आरोना गोदोनि माने जेन'बा बानाफोर जायोना बानाफोर जानायाव जोंहासो सेफटिनि थाखाय आरो सेफटिनि थाखाय बेफोरबायदि न' बानायदों नोंथांमोना जुदि नायदो बेखौ नोंथांमोना जोंनियाव बेबायदि सोरबा बानायनो गोसोबा बानायनो हागोन आरोखि ना नायदो उननि भिउ दे बे लोगोफोर उनथिंजायनि दा अखा हागासिनो माने उनथिंजायनि भिउ बे सानसु मोजां नङा न'आ मोजां नङा न'आ मोजां नङा नंगौना बांला